ओइ गय बिगानो थांबाय ओमफ्राय ओरैहाय थालिर बागानबो दंमोन एसे So hello everybody, welcome back to my channel. Along with me, brother Biku. Yes. So suddenly we are gathered here because in this Bitini village in our area, there is a very sudden and very terrific flood is going on. That is why we came here. So I'm going to show you how flood is taking place. दा जोंनि गामियाव बिटिनियाव ओरैबायदि बाना जादों बेनिखायनो आं हथारै हरखाबै बेयाव नुजाफैबाय आं नोंथांमोननोहाय जा हायो एसे मोजाङै खेबनानै आं दिन्थिनो नागिरबाय स' नायलांबाय थादो So this is the river Taklai. This is western side of the village Bitini. And Bitini is the village in Sirang district of Bodoland in Assam. And this particular part is called Manekpur. दैयाबो बिराद गुवार दे नै नायसाय And you can see here the dangerous erosion going on. The sad thing is that there is no any protection. दुखुनि बाथ्राया बेनो बेयाव जेबो protection गैया. बेबायदिनो बोसोरफ्रोमबो एसे एसे खुरखालांबाय थायो आरो Like that, some plot of land is swept away every year. नोंथ' दहन फैदों मा नुफैखो नोंलाय जेन'बा आरो आं साडेनलि नुफैनायजों लोगोसे जेब्ला जोङो फैबाय बे व्यक्तिनि बेराफारसे गय बागान आरो मा होनो न' बेखौ जों खुरखानाय नुबाय आरो फारसेजों लामाखौबो जों खुरखानाय नुदों दा बेनि थाखाय जों गावखौहाय एकदम जों गाज्रि मोनगासिनो दङ गोसोआवहाय मानो होनोब्ला गोसोआव खामखांदों औ खामखांदों माने एकदम दुखु दानि जुगावबो जुदि इमान मोजां हाया जुदि खुरखा जायोब्ला अब्ला जोंनि गोसोआ गाज्रि मोनोना जोंनि एरियाया खमो दा बेनि थाखाय जोङो जयैनो माबा मोनसे खालामनो हागोन नामा साननानै डिसकासन खालामगासिनो दं आंनि लोगोफ्रा बिथांमोना लोगोफोर बे एरियानिनो बिथांमोना दा बे बिथांमोनाबो बे बानाखौ नायनानै गोबां सिन्था जादों ना माथो सार You can see that side behind me how erosion is still going on really terrific and frightening erosion is going on already it has swept away so much of land personal individuals land are already swept away their properties are destroyed बेलाय नै गोबां बिदिनो हाफोरा खुरखागासिनो दं खुरखा जाबाय ओइ नुवाखै ओइ बांद्राय खाथियाव दाथारा दा बे नखरनि बिगोमाजों जों रायलायनो नाजानि र' And the properties of this family have been swept away. दा बे बानानि समाव दुखुनांथावसिन जानाय नैबे नखर आदानि नामा सावख्ला बसुमतारी दा जोंबो नुफैस्लामाखसै बेसेबां मा खहा जाखो दा बे आदाया गावनि खुगाजोंनो खोन्थादोंसै ना माथो सार औ दे गय बिगानो थांबाय ओमफ्राय ओरैहाय थालिर बागानबो दंमोन एसे ओमफ्राय कारेन्ट पस्ट थंनै लांबाय दैयावनो थाबाय औ दैयावनो थांबाय आच्छा आङो नुनो मोनदों जे माखासे ओरैहाय जों जेब्ला जों फैयो अब्ला बेयाव मोनसे लामा दंमोन बे लामाया बेजोंनो दंमारोमोन नामा औ दंमोन आच्छा बा दुखुनांथाव बाथ्रा बेनो जाहैबाय जे आदा सावख्ला बसुमतारी नोंथांनि फेमिलि मेम्बार्सआ साबसे दङ 6 जन गासै ना ओमफ्राय माखासे गथ'फोर दं नामा औ गथ' सानै दं बिमा बिफा सानै जों बोराय बुरै सानै आच्छा बा अखा हानाया माब्लानिफ्राय हामोन बेवहाय सानथामसो जाबायमोनदां सानथामसो जाबाय ना ओमफ्राय दा न'आ माब्लाथो बोखारनो मोनस्लाबा बेवहाय दहायसो खा ने
खुरनायखौ नायोब्लाथ' दहायसो बायदि मोनदों आं माने दहायसोखा आदसा दा बेखौ नोंथाङा माबायदि फिलिंस लायो दा माबायदि सरखारनिसिम माबायदि हेफाजाब एबा माबायदि नोंथाङा सुबिदाखौहाय सरखारनिसिम दैथायहरनो गोसो नोंथाङा फंनैसो बुङोब्ला गाहाम जागौ आरो आङोला न'खौ लुफिननो थाखाय एसे आसा खालामदोंमोन दा सरखारासो होगोन ना होआ जाखो आदसा बेसो खोथाया दा मोनायाव थागोन ना बबेयाव थागोन न'आ जे लांबाय देरा फिसा खालामबाय हनै हबाव देरा खालामदों देरा खालामबाय थानो थाखाय औ नुदों जे माखासे बोसोरफ्रोमबो बिदि जाबाय थायो नामा बेयावहाय दैबाना बोसोरे जायो औ माबा मोनसे होबथानायनि राहा लामाफोर खालामनाय जायाखै जेबो गैया ने न'आथ' नैबेयावमोन जाहैबाय नै बेयाव न'आ बेयावमोन नालाय दा दैयाथ' नारफैथारबाय दा बे न'खौ हाखु दाखु बिसोरो सिफायनानै बोस्लायबाय आरोखि दाबसेयाव दा बे न'खौनो नोंथांमोननो आं दिन्थिनो नागिरदों स' नायबाय थादो नैबे आबौआनो बे न'खरनि गिरि नैबे आबैया बिनि हिन्जाव नैबे जाहैबाय बिहामजो स्टिल दे आर शिफ्टिं देयर प्रपार्टिज दासिमबो बुस्थुफोरखौ बोस्लायजोबनो हायाखै बिथांमोना बिखा खामो बयबो रियेलि इट इज हार्ट टाचिं आं दा न'खौहाय बहाय आबादथ' लुफैथ'बाय दा बोन हरसे थाथ'नाङासै हाफैबाय बिथांमोना नै आफादत्तनि थाखाय बेयावनो थागोन र' सिङाव नायहैनि मा खालामदों नोंसोरलाय ओंखाम जादों मा नाम नोंनिया बाबु जिक्सन ए नों नानि मा नाम नोंनिलाय नाम गैया So they are the children of this family. नै बिसोर सानैयानो बिसिनि गथ'फोरा नै So their house was here. Now they have shifted temporarily. दा बेयावनोमोन नै बिसिनि न'आ दा बिसोरो बोस्लायथ'नांबाय उफाय गैया And if the flooding continues like that, there is chance of erosion this part also because there is no any protection system. बेबायदिनो जुदि बाना जाबाय थायोब्ला नै बेफोर हाखौबो खुरखानायनि चान्स दङ मानोना जेबो होबथानाय गैया प्रटेक्शन गैया So I'm going back now. Thank you for watching. I hope you liked the video and please whatever opinion you have please share on the comment box so that I'll come to know and interact with you all. So बेखिनियाव बे भिडिअखौ फोजोबबाय आं नायनो थाखाय रोजा रोजा साबायखर सोरबाफोर माबा मोनसे बुंनांगौ दङब्ला अन्नानै कमेन्ट बक्सआव बुंहरदो I'll get to you. आं नोंथांमोननो रिप्लाइखौ निश्चय हरगोन. Okay, thank you. Bye bye.